र' थांगौ र' मा मा जानो दुर्गा फुजा थांनो फैसा नांगौलै आफा हिनजावनि दख'ना नांगौनो माबा बिबार गोनां पेनबो बायनांगौनोलै आफा मा बिबार गोनां जाखोब्रा फिसा मा दख'ना बायलाबायनो फैसायानो गैया आंनाव दाबो बेथनानो मोनाखै मा बेथन मोनाखै दाख्लै हाबनाया मा जाखो दाख्लै हाबनाया दाख्लै थगायथारखोना मा खालामखोलाय मा थगायलाबायनो फिसा गैयैखौ गैयै होनदों आङो हाबनाया दाख्लैनो जोबदों माथो नोंनो लंपेन्ट आरि बायखाबाय दाख्लै महलायाव थांनायावनो बिराद बुरजा लांखाबाय नोङो आरो दा दुर्गा फुजानि नामावनो नोंनो एनजावनो सोलायबावनाया हरदोब्रा आफा हरदो अनदोब्रा आंखौ हिनजावा दाख्लैनो रानजिनाय आंखौ बुबाय थायो दख'ना होनायाबा मा नांगौ लानाय इदि होनबाय थायो आंखौ आफा आं मा खालामबावनांगौ हरदोलै आफा हरदो दुर्गा फुजायाव नांथारगौनो हराबा र' आं गोसोखांलायसै आं दे आफा हा बेसेसो नांगौमोन दाना दख'नाफ्राबो देनो बुरजा बुरजा लायोब्रा आफा खमसे खम 2000सोल' जागोन दे थां नों नोमानिखौ खावहैग्रोदो उनाव आं हरसै थां खावहैग्रो थां बिदिबा अबाव दंलै फैसायाबा आइयाबो जाद जाद दोनखोमाबायोब्रा है र' नङाबा आं खावलायलै खावबाबो बिराद रायजागोनब्रा उनावसो मिथिबा बाराबा नोंसो खिथागोन खोमा आं खावनायखौ थां बिग्रोदोल' थां बिनोबा बिदो खावा बिथारदो नोङो दे होनबा आं थांसै ओइ आयै मा जाखो दुर्गा फुजा थांनो फैसा नांगौमोनलै आयै आफाया नोंनाव बिसिनदों आंना 1000 ल'थार फिसाया बेखौनो नांखागौ आंनो 1000खौनो आफाया 1000 ल'सोनो नों 1000 बाफा 1000 माबा जासिगोन 2000 दे आं लायनो फिसा र' देखायनो ये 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 ये